गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। आं नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे बाथ्रा लाबोनो सानदों आरो नोंथांमोना बेबायदिनो मोजां जुदि कन्टेन्टखौहाय खोनासंबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। नोंथांमोना भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो नटिफिकेसना सिगां नोंथांनिसिम सहैनाय बायदि। दिनै आङो लाबोनो सानदों, नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ, जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मानो खौसेथि जानो हाया। एक नाम्बारानो जाहैबाय गादि लबिसुलाफोरनि थाखाय गावजों गाव बर'फ्रा खौसेथि जानो हाया एक नम्बराव। आरो दिनै जोंनि बे गेजेरावहाय मास्टार माइन्ड, गावखौल' गोरोंसिन सानग्रा, गावनि आन्दाराव थाजाजोबनो लुबैग्रा सासे मानसि दङ रायजो राजाफोर जोंनि बर'नि गेजेराव। दासिमबो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा, माखासे माबाफ्रा, नैबे सेलादार मानसिफ्रा जेबो मोनथिनो रोङाखै, सिनायनो रोङाखै रायजो राजाफोर। बेनो जाहैबाय मानगोनां इउजिब ब्रह्म। बिथांनि जाहोनावनो दिनैहाय थांनाय बिटिसिआवबो दिनैहाय बिजेपिआ हाबफैनानै जोंनि माबाफोरखौहाय बिटिसिखौहाय सालायनाया, जोंनि माखासे बर'नि पावार फांसन खम जानाया, नैबे मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बाथ्राखौ नोंथांमोनहा खोनासंनायनि गेजेरजोंहाय नोंथांमोनहा बुजि रायजो राजाफोर मा बुंदों। दिनै बिथाङा मानि थाखाय दिनै सालायनो, बिथाङा बांसिन देरहादोंखाय बिथाङा दिनैहाय माबाखौहाय मा होनो चिफ जानानै दैदेनलांनांगौमोन आरो गासै सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटनिफ्राय बिथांखौ रिकुवेस्ट खालामनाय लोगो लोगोनो बिथाङा सिरि स्राय जिरायनानै थादों। आरो थांनाय नैबे एमपि इलेक्सनावबो बिथाङा माखासे जरदार माबा होयैया नैबे बाथ्राखौनो लानानै जोङो सानो रायजो राजाफोर, जायनि फलावहाय 29 थारिखनिफ्रायनो हाग्रामा महिलारि सारा मिटिं खालामैखौ जोङो मिथिनो मोनो रायजो राजाफोर। दिनैहाय जोंनि दैदेनगिरिफोरनि खौसेथि गैयै गावजों गाव नायलायैनि गेजेरावहाय दिनैहाय इउनाइटेड फराम हिसाबै एक्स एनडिएफबिआ दानो गोनां जाबाय आरो बिथांमोनहाबो नेक्स्ट इलेक्सनावहाय 2025 मायथाइयावहाय बिथांमोनहा दारायनायनि माखासे प्लान पलिसि खालामबाय थानाय, तालिम होलांगोनखौ जोङो नुहुरखाबाय दानो रायजो राजाफोर। बेनिखायनो जोङो गासै रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया गाहाम आरो बयबो रायजो राजाफ्रा बेखौनो हास्थायनांगोन, खौसे जानांगोन। जोङो खौसे जायाब्ला जोङो माब्लाबाबो जोंनि फुल फ्लेजेड स्टेटखौ जोङो मोननो हानाय नङा। जेरै मणिपुरनि कुकिफ्रासो मोननो थांगासिनो दङ, जोङो बेखौ नुहुरो। जोंनि संसदआवबो, जोंनि पार्लामेन्टआवबो मोजां बुंग्रा राफोद मानसिखौ जोङो फाथायहरनांगौ रायजो राजाफोर। दिनैहाय जोङो मैया दाख्लै थांनायाव नाहरदो, माबानि गावसिनि बोरै एखेबारे इसुफोरखौ लानानै दिनैहाय बिमल होननाय जे सासे एमपिआ जेरैहाय होख्राव होसिख्राव जे माखासे बाथ्राफोरखौ, इसुफोरखौहाय बिथाङा दिनै लाबोनो हादों। नाथाय दिनैहाय जोंनि दिलीप सयखिया बिथाङाबो धोरोमनि माखासे बाथ्रा लानानै, हिन्दु मुस्लिम बेबायदि बाथ्राखौ लानानैसो बिथांनि बुंनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो दिनैहाय जोंनि बड'लेण्डआव सान्थि जाबाय, जोंनि आसामाव सान्थि जाबाय, सासेयासो जोंनि मोजां दैदेनगिरि दंखायो, हेमन्त बिश्व शर्मायासो बेबायदि बाथ्रायासो फैनासो ओंखारहैदों रायजो राजाफोर। बिनि थाखायनो जोंनि गासै बर'नि दैदेनगिरिफ्रा ज' जालायनायनि गेजेरजोंहाय सारिजालि खालामनानै जाययानाखि जोंनि बर'नि माखासे माबाफोरखौहाय दैखोनो हागोन, जोंनि माबाफोरखौ इसुफोरखौ लानानै सावरायनो हागोन, लेंगुवेज पारफेक्ट आरो उन सिगां साननो हानाय पारफेक्ट, बेबायदि मानसिखौ जोङो दैथायहरनांगौ रायजो राजाफोर। खालि दे जोङो टेबोल टकआव गोदै बाथ्रा बुंनो हाग्रा बेबायदि मानसिखौ जोङो दैखोहरनानै लाब गैया रायजो राजाफोर। आरो मोनसे दिनैहाय मानगोनां प्रमद बर' बिथांमोनहा मा बाथ्राखौ लानानै, इसुखौ लानानै दिनैहाय पार्लामेन्टआव सावरायनांगौ, बेखौ बिथांमोनहा इक्जिकिउटिभ मिटिं लानानै पइन्ट बाय पइन्ट खालामनानै हरखानांगौमोन। बियो बिथांमोननि उइक पइन्ट होननानै आङो सानो रायजो राजाफोर। दिनै हाग्रामा महिलारि सारा मा बुंनो हास्थायदों नोंथांमोनहा बेखौ फुल उइदाउट स्किप खालामनानै नोंसोरो फुल नायलां आरो कमेन्ट खालाम। नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। स्टेटमेन्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेटमेन्ट जों मिथिगौ। बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननो थाखाय जोंहा मानि प्रयोजन दं आरो जोङो दिनै बे समाव मोनगोन ना मोना। ओरैनो जुजिनायनि नामाव जुजिबाय थाबा जानाय नङा। जों सिन्था खालामनांगोन, स्टेप बाय स्टेप जों बोरैबा लांनो हायो नङा।
डाइरेक्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौआ दिनैनि समाव सम्भब नङा होननानै जों बुजिनानैनो जे जोंनि मोनसे स्टेट आवगायनानै लागोन होननानै बे सुक्तिखौ खालामनाय जादों। दानि जोंनि दिनाव जिथु सुक्ति जादों 2003 फेब्रुवारियाव बेथ' बिराद मोजां सुक्ति। बर' भाषाखौबो जों 90 स्कुलाव सोनानै दोननो हादों। ओमफ्राय जिथु सुक्ति बियो कार्बि आलं बा डिमा हासाव बा खासि हिल्स बा जयन्तिया हिल्स बा जों गार' हिल्सनि बादि नङा। बिसोरनाव शिक्षकनि आन्दारावनो खिन्थु बिटिसिआ एसे मडेला बेलेग। बेखौ एमेन्डमेन्ट खालामदेरनाय जादों जे लेजिस्लेटिभ पावार होनो एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ पावार दं। जोंना पावार गैया होनोबा हम डिपार्टमेन्टआवबो गैया, इलेक्ट्रिसिटि गैया, कमिउनिकेसन गैयाबा टेलिफनिक बेफोर गैया, बेफोरल'सो गैया। बाखि डेभेलपमेन्टेल जिथु डिपार्टमेन्ट बेयो गासिबो दंजोबो। जे नोंथाङा सासे मोजांथार स्टुडेन्ट होननानै मोनसे मोननाय जादों। नोंथांनाव टेलेन्ट दंमोन फरायनायाव आरो नोंथाङा क्लास 12खौ साइन्सजोंनो फरायखादों आरो ग्रेजुवेसनखौबो नोंथाङा साइन्सआवनो लादोंमोन। नाथाय नोंथाङा माने बे इसे मोजां परिबेसखौ नोंथाङा मोनफ्रोमबो मोजां परिबेस मोनदोंमोन, होमब्लाबो नोंथाङा बेखौ गारनानै माने बे सोमावसारनायावसो नांथाबफैसो। जाथिखौ नायनांगोन, अबस्थाखौ नायगोन। नुबाय नोङो जेनेबा आबसुनि मुभमेन्ट समाव जे थांखिखौ लानानै मुभमेन्ट खालामदों बियो माने आंनि थाखाय एक्सेप्टेबल आरोखि बुस्थुआ। जे जों ओरैनो जनानै थायोबा नेक्स्ट जेनेरेसना आरो मा जागोन। जोंनि दा जाबायदि अबस्थायाव थांनानै दङ आं नुबावगोन। नाथाय आङो जा नुबाय आन्दलनाथ' नांथारगौ, मास मुभमेन्टआवबो नांगोन। आरोबाव ओरै खालि मास मुभमेन्टजों जानाय नङा, मोनसे प्रेसार ग्रुप, प्रेसार होनो थाखाय मोनसे प्रयजन दङ, नङाबा जोङो इमबेलेन्स जानानै थाबाय थागोन। जास्ट जोंना जाहैबाय जोङो अस्त्र हमनायनि खार'ना बिदि नङा जे सोरबा पुलिसजों सोरबा आर्मिफोरजों गावलायनायनि नङा। जों जोंनि मानसिखौ प्रटेकसन होनो थाखायसो जोङो बे हाथियारखौ दिहुनदों आरो। सोरबा इन्डिया गभर्नमेन्टनि आर्मिजों बा आसाम गभर्नमेन्टनि पुलिसजों जुद्ध नांनो थाखाय नङा, जोंनि मानसिनि प्रटेकसननि थाखाय बेखौ जों हमदों, बायद' जादों बेल'। नोंथाङा बे जोंनि सोमावसारनाय जाबाय दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसारनाय जागायजेनदोंमोन मार्च 2 थारिखनि 1987। बेनिफ्राय जागायजेननानै 1993नि 20 फेब्रुवारि जोबफैदों। बै समनि नोंथांनि एक्सपिरियेन्स? बे समावथ' आङो भलन्टियार फर्स हिसाबै दंखायो आरो जेब्ला सुक्ति जायो होनबाथ' आं जेलावसो दंबावो। बिएससि सुक्तिनि समाव आं जेलावसो दंबावो। सुक्तिनिफ्राय 4 माससो उनाव आं गदों। जेलाव थानाय समाव नोंथाङा माबायदि जिउखौ बाबेनखो? जेलाव आङो बिदिनो उफायथ' गैया, नोङो माखासे खर'बाजिफोर थायो, बिसोरजों एसे टाइम पास खालामनांगौ, माबा माबि जंखायलायनाय मालायनाय बेनो। ओमफ्राय आङो जेलाव माखासे जाया बे हारसाफ्रा एन्जरखौ आं एन्जर हमनानै जायो। आदसा, जेलखानायाव एन्जर हमनानै जायोमोन आङो। उफाय गैया, नों मोजां एखमबा ना होयो, एखमबा दाउ होयो, बेथ' थोनाय जाया। ओमफ्राय जरहाटआवबो गुवाहाटियाव फ्राय एन्जर हमनानै सावनानै जाबाय थादों। 1993नि 20 फेब्रुवारि जेनाखि सुक्ति जाबाय, फार्स्ट बर' एकर्ड बियो, बेवहाय सारेन्डार जानाय जादोंमोन। नोंथाङाबो सारेन्डारनि लिस्टआव आं गैया। बे भलन्टियार फर्सनि सारेन्डार बेवहाय आं गैया। आंनि बे समाव आङो जेलावसो खामोन। सफैयाखै। जेलावनो दंमोन आङो, होनब्ला जरहाटआव दंमोन बे समाव। गुवाहाटिनिफ्राय जरहाटआव लांदों। बे लांनायनि खाबुबो दङ। आङो आल्फा 2-3जों लोगो जानानै जेलनिफ्राय खारनो नागिरदोंमोन। गुवाहाटि जेलनिफ्राय खारनो नागिरदोंमोन। बेखौ बोरै मिथिखो, जायखिया जोंखौ 3खौ आलदा आंखौ जरहाटआव, सासेखौ मिसामारियाव, सासेखौ बे मिसामारि माने बै नगाव मिसायाव दोनदों, सासेखौ बे जायखिया बहाव लांदों बेखौ गुवाहाटियाव दोनाखै जों। आलादा खालामनाय जादों। थारमाने गुवाहाटि जेलाव आगोलाव मोनसे उइकनेस दंमोन, खारनो हानाय बे माबाजों मोनसे लाइन दंमोन आरोखि। गुदुं दंमोन वालखौ। दा बेहाय जोङो बिराद खालामबाय थादोंमोन। बेफोरखौ बोरै मिथिखो, एसे थाल मोनदों नामा, बेनिफ्राय माने आलादा जरहाटआव लाना थांबाय। 1993नि सुक्ति जाबाय, बहाय नोंथाङा सारेन्डार जायाखिसै। दा बिउटि जे माने गौथुम दाबाय नोंथांमोनहा, बेखौहाय माबे कनसेप्टजों नायबा माने बेनो थारमाने मोनसे प्रेसार ग्रुप नांसिगोन। अयथासारा जोंनि
बर'नि सायाव बारा जाबाय, पुलिस मिलिटारिनि हांगामाया बारा जाबाय। बेखौ बेलेन्सआव लाखिनो बा जोंनि मानसिखौ प्रटेक्सन होनो थाखाय जोङो बे बिएलटिखौ जन्म होनाय जादों। बिएलटिखौथ' आंनि बारै नङा, बिएलटिआ सिलागानि समावनो जाखानाय, सिलागान आरो सिला मिटिङाव जाखानाय। बहुद आगोलावनो जन्म होदों बेखौ आं सनखौ एक्जेक्टलि जायखिजाया सिलागां थैखांनायनि उनावसो बिथाङा बेमारजों थैलांदों। बिनि उनाव आङो बे लिडारशिपखौ लानांदों आरोखि। आदसा बै समावहाय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा सोलिबाय थादोंमोन। जे समाव नोंथांमोना बिएलटिखौ माने बियो ओरै कारगिल वार, कारगिल वाराव जोङो बिएलटिनिफ्राय फार्स्ट सिजफायार जोङो भारत बिर'धि नंखाया जिहेतु जोंनि संगठना आरो दिनै इन्डिया भारतआ जेराव बिराद गिदिर मोनसे क्राइसिसआव दङ। बे समाव जों जुदि अस्त्र लानानै ओरैनो माबा खालामना ओरैनो थाबाय थायोबा बियो एसे मिनिंलेस जागोन। जोङो भारत राष्ट्रनिनो माबा भारत राष्ट्रनि सिङावनो जों भारतआ आलादा कान्ट्रिजों मोनसे क्राइसिसआव फैगासिनो बेखौ नुनानै जोङो मोनसे सिजफायार होदों जे जोङो जुदि प्रयजन जायोबा कारगिलनि माबाबो जों हेफाजाब होगोन 2003 सुक्ति जे खालामबाय नोंथांमोना बड'लेण्डनि सुक्ति नोंथांमोननि सोमावसारनाया माने बड'लेण्ड सेपारेट स्टेटनिमोन। बड'लेण्ड सेपारेट स्टेटमेन्ट जों मिथिगौ। बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननो थाखाय जोंहा मानि प्रयजन दं आरो जोङो दिनै बे समाव मोनगोन ना मोना ओरैनो जुजिनायनि नामाव जुजिबाय थाबा जानाय नङा। जों सिन्था खालामनांगोन स्टेप बाय स्टेप जों बोरैबा लांनो हायो नङा। डाइरेक्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौआ दिनै समाव सम्भब नङा होननानै जों बुजिनानैनो जे जों मोनसे स्टेप आवगायनानै लागोन होननानै बे सुक्तिखौ खालामनाय जादों। दानि जोंनि दिनाव जिथु सुक्ति जादों 2003 10 फेब्रुवारि बेथ' बिराद मोजां सुक्ति। बर' भाषाखौबो जों 90 स्कुलाव सोनानै दोननो हादों। ओमफ्राय जिथु सुक्ति बियो कार्बि आलं बा डिमा हासाव बा खासि हिल्स बा जयन्तिया हिल्स बा जों गार' हिल्सनि बादि नङा। बिसोरनाव 62नि आन्दारावनो खिन्थु बिटिसिआ एसे मडेलेबल दे बेखौ एमेन्डमेन्ट खालामदेरनाय जादों जे लेजिस्लेटिभ पावार होनो एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ पावार दं। जोंनो पावार गैया होनोबा होम डिपार्टमेन्टआवनो गैया, इलेक्ट्रिसिटि गैया, कमिउनिकेसन गैयाबा टेलिफनिक बेफोर गैया, बेफोरल'सो गैया। बाखि डेभेलपमेन्टेल जिथु डिपार्टमेन्ट बेयो गासिबो दंजोबो। आरो जायखिजाया जोंनि जि इउनाइटेड फराम एनडिपि बे बुस्थुखौ जोङो एपर्ट जाखांनायनि उनाव जेब्ला जोङो सिलाइबर्ड फरायदों 30 जानुवारि माबायाव गुवाहाटियाव बिनि समनिफ्रायनो जों सिन्था खालामदों। मानो होनोब्ला जोंनि जे सिलाइबर्ड थाहैदों बिनि जोङो थाखोब जादों नासय जादों। मानो होनब्ला जोंनि जेसेबांनाखि सागानगिरि साब्रै बिथांमोना बिनि समाव फंसेबो बाथ्रा बुंनो मोनाखै। जों बेखौ बे समनिफ्राय नोजोर बोबोदों। बेनि उनाव जेब्ला 7 फेब्रुवारि जेब्ला क'क्राझाराव प्राइम मिनिस्टार बिथाङा फैदोंमोन बिनि समावबो जोंनि सागानगिरि साब्रै बिथांमोना खुनु रायजोफोरखौ गोजोनथोंसै धन्यबाद जे नोंथांमोना जोंखौ 34 इयार्स जाहोबोबाय लोंहोबोबाय जोंनि थाखाय खस्थ' लाबोबाय दुखु सैनांबाय बिनि थाखाय साबायखर बे बाथ्राखौ मोनाखै। बेनि समावबो बुंनो मोनाखै। अब्लानिफ्रायनो जों बिराद सिन्था खालामदों जों बबे लामाजों लांगोन, जोंखौ मासुल खावनायाव लांबाय थाबावसिगोन नामा जों सिन्था खालामनानै बे 7 थारिखनि मोनाबिलिनो बे बङाइगावनो बे सुक्तिनि न'आव प्रथम रायज्लायजेन गबिन्द सारजों सुनिल बेंगाम सानैया फैदों। ओमफ्राय नाब्ला सारजों आंजों दङ। आधा घन्टासो फ्राय रायज्लायदों मा सिन्था खालामदों जों जागासिनो बे खोथाखौ जों रायज्लायदों। बेनि उनाव धीरेन सारजों फैलाव सारजों फैदों। फ्राय बिसोरजोंबो आधा घन्टासो रायज्लायदों। बेनि उनाव सामलायग्राजों बेरेंगाजों फैदों। बेयावबो जों फ्राय आधा घन्टासो रायज्लायदों। रायज्लायनायनि उनावनो 9 थारिख खालि हिमालय हटेलाव जों मोनसे फुल टेबल खालामदों जे जों ज' जानांसिगौ बयबो मथा लाबाय जों गासैबो लोगो दा अबा जोब्बाय जेयाव दिबालाय जायगा खालामदों जायगा खालामबाय बे बलांगुरि बेरग्रा फार्मावनो 2020नि 11 फेब्रुवारि खालि जों मोनसे गोरोबथा लायनोसै गोरोबथा खालामलायनोसै होननानै मिथिं लानाय जाबाय। मोनफ्रोमबो
आफादनिफ्राय मोनब्रै पेन्सन आफादनिफ्राय सातजोन लिंहरनानै मिथिं लादों। दान्थे बिदान्थे नांलाय खमलायनि गेजेरजों फ्राय 6-7 घन्टासो मिथिं लाखांनायनि उनाव मोनासि समखालि फाइनाल जादों। अके जों ज' जानोसै जाबाय जों बोरायफोर दं नाफ्रा दङ जों ज' जानोसै मोसा दं गासिबो दंजोबो ज' जानोसै बिदिनखालि ज' जानोसै जाबायानो बिदिनखालि ज' जाबायानो बेनि उनाव 15 फेब्रुवारि बिदिनखालि भैरबकुन्द खाथि सनायनि नैबे केम्पआव आरो मिथिं जाबावबाय बे ज' जाखानोसै 24 तारिख फेब्रुवारि खालि ग्रेन्ड मोनसे साक्सेस मिथिं लानोसै 5.5 लाखसो मानसि बुथुमनोसै होननानै खालामबाय बे माबायाव उदालगुरिनि माबा मोनसे खामानि फोथार हाबाफारि बे फुराना डिस्ट्रिक्ट केम्प उदालगुरिनि एसे सोनाबनि बेवहाय आरो दाना दखान सखाननि थाखाय मानि थाखाय गासिबो लुजोबलायबाय आरो बेयाव जाथारसिगोन ना गोरोबथाया जासिगोन 5.5 लाख मानसि बुथुमनोसै बेयाव आखाइ हमलायजोबनोसै गासैबो बर'नि दैदेनगिरिफोरखौ लिंहरजोबनानै इदिनखालि गोदानै मोनसे पलिटिकेलानो जा माबायानो जा माबा मोनसे फर्म खालामनोसै जयै रायज्लायनानै 5.5 लाखनि गेजेराव बेबायदि प्रग्राम खालामबाय गासैबो लाइजाम साफाय होजोबबाय बयनोबो लाइजामबो रानबाय 21 तारिख ना 20 तारिख खालि नाम्बार ग्रुप जेलावसो सेस फाइनाल जोब्बाय आरो दा बेखौ मिथिबाय गुबुन बे दङ गिग्रा मानसिफ्रा बिथांमोना गिनानै सोहरदों दा बिनि उनाव रायज्लाय खालामो 30 तारिख 25 तारिख फेब्रुवारि खालि जों मिटिं लिंफिनबाय इदिनखालिनो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा सयजेनाखिसै मानसिफ्रानो हाबा थांबाय नालाय हामबाय जोब्बाय मा नांबावगौ मिथिं मा ज' जाबावनांगौ होननाय बायदि जाबाय दा बेफोरनिफ्रायनो मोनसे थांखि लाबाय थाखादों सानबाय थादों नाथाय जों सहैयाखैमोन हास्लाबाखैमोन दिनै नाब्ला सारनि जि साननाय दिनै जों जयै जों खामानिखौ मावफुंबाय बिनि थाखाय नाब्ला सारा जोबोद साबायखर बावदों जोंखौ खौरां जानायखौ बिराद मोजां मोनदों आरो बेबायदिनो थांबाय थानांगोन जेब्लासिम जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय गासैबो मोनफुंनांगौफ्रा मोना अब्लासिम बेबायदि जों ज' थांबाय थानांगोन बे खोथाखौ बिथाङा जेब्लाबो बुंबाय थायो आरो जोंनो साजेसन होदों आरो दिनैनि जि सिस्टेमाव थानाय जोंनि एमएलएआनो जा इएमआनो जा सोरबायानो जा खुनु दिन दिनैसिम जेलाव थांफेरनानै सोर साबेसे जेलाव दङ सोर साबेसे बबे जेलाव दङ मा खालामनानै दङ बिथांमोननि न'खरा मा उसुबिदा बिथांमोना मा बबे लेभेलाव दङ मालाबा खबर लाहैफेराखै नाथाय जों थांदों लिमिटेड फराम गाखांनाय लगे लगे दसदिननि गेजेरावनो जोङो ओजों सेन्ट्रेल गुवाहाटियाव सेन्ट्रेल जेलाव गुवाहाटियाव जों सफैयो जों सावरायहैयो नाथाय बेनि उनाव बिथांमोना जोंजों सिस्टेमाव थानाया एसे उदिस लाहांदोंमोन नाथाय आरो मा सानखाङो मा मायो दसेनो रायलायो दसेनो थायै बायदि अबस्थायाव दङ दा बेबायदियै फैयै जोंनि जि जायनि थाखाय बै बोखानाय लिस्टआव थालांनाय मानसिफोरनाव दिनैसिम खुनु माबा पुलिस भेरिफिकेसन फैयाखै मायाखै आरो जायनि थाखाय दिनै गोबां मानसिफ्रा गोबांथार माबाफ्राव मिडियाफ्राव होबाय थानो गोनां जादों दा सोर सोरना थालांदों बेखौ जों मिथिया फ्राय 1000सो बोखाना गालांदों बेनिफ्राय दिनैसिम माने बिसिनि नामानो फैयै बायदि जानानै थाबाय बेखौ जों जोबोद दुखु मोनदों बेनि सायाव जों दाख्लै फुङाव बिथांखौ फोरमायदों एबसुनि मानसिफोरनोबो जों फोरमायदों जे जों बेखौ बिदि खालामनाय जादों जुदि बियो खालामोब्ला जोंबो उसुबिदा जानाय नङा नोंथांमोना गभर्नमेन्ट हिसाबै उसुबिदा जागोन होननानै बे बाथ्राखौ जों दाखालि फोरमायनाय जादों दा बेबायदियै जोंनि समस्याफोरा मोनसेनि उनाव मोनसे थालाङो आरो रिहेबिलिटेसन हिसाबैबो जों गासै 4002 इसिबांसो जोङो रिहेबिलिटेसनफोरखौ मोननो हाबाय एक्सिकिउटिभ हिसाबै नाथाय बेयाव आरो गोबां थालांबावदों दा हार्डकोर केडार हिसाबै गय बुंनाय बायदि 673 अलरेडि
बियो सिकिउरिटि जानानै दङ आरो बिथांमोननि थाखाय गभर्नमेन्टआ जेब्लाबो बुंबाय थादों बिथांमोना थाबैनो मोनसिगोन चिफ मिनिस्टारनि खुगानिफ्रायबो जों खोनादोंमोन जे थांनाय बोसोरनि नभेम्बर डिसेम्बरनि गेजेराव मोननो गोनांमोन नाथाय बेखौबो बिथांमोना होनो हायाखै दाख्लैसो ओमफ्राय मास मोनब्रैसोनि सिगां आसामनि एडिसिपि बिथां बिरेनना बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंलांदों बे गासैबो रेसपन्सिबिलिटि जाजोब्बाय आरो बेखौहाय थाबैनो होनाय जासिगोन नाथाय दिनैसिमबो होनाय जायाखै आरो बेनि अनगायैबो मेलेसिया हिसाबै जोंहा फ्राय 4000सो दङ बेनि सायावबो जोङो सावरायदों गासैबो बर' बिथांमोनजों जों सावरायदों बिथांमोननो माबा मोनसे दालिनि होथारनांगौ होननानै बिथांनिसिम जों बे बाथ्राखौ गुवारै सावरायनाय जादों आरो बेजों लोगोसे जे जोंनि माखासे सिंनि खामानि बिसोरबो फ्राय मावजाबाय थादों दिनै जों जाय बुस्थुफोरखौ अपेनै जोंनि मिडिया टिभिया बेयाव जों सावरायनो हाया जे नाब्ला सारनि जे केस समाव जोङो बिथांखौ मोनहैनो हादों बेनि सायाव दाख्लै 3 थारिख बेयावबो जोङो सावरायनाय जादों चिफ मिनिस्टारजों जों फुराफुरि बुंदों जोंनि आफादगिरिया गिदिर टेक्सटबुकफोरखौ जागायलांदों ना सार होनना चिफ मिनिस्टारखौ बेनि बाथ्रासिम जोङो सावरायनाय जादों आरो बेयाव बिथाङा बुंदों जे आं आसा खालामो फैबाय थानाय समनि सिभियार बेवहाय रुनानि PSPC रिजाल्ट बियो मोजां फैगोन ना होननानै बिथांखौ लोगोसे बिथाङा गावनो जोंजोंहाय जोंखौहाय इंलिस लानि दहाय बुंनाय बायदि हाब्ला नोंथांमोन नाथाय दिनैसिम जों सावरायनो मोनाखै आसा खालामदों जे सप्तानि गेजेराव बा नेक्स्ट उइकनि गेजेराव सावरायनो मोनगोन होननानै मोनसे सुलुंनि गेजेरजों दा जायखिजाया बेबायदिनो जोङो साजोंबो मावदों सिंजोंबो माखासे खामानिखौ मावदों